12 Kolsula constituency MLA Boromgana Bishojit College Jampo Jalani PISF Rongni Samang Kahamna Nogoi Shangbai Thang MLA Fani Rangbai laptop Paisa Bagari Taka Te Obno Kari Bohino Rang Hoksana Yakari Tabok Free College Admission Online Form Fill Bahino Klaiman Bashinai Kamhuni Saka Dalbidal News Nemang Pleni Bukhakte যে পার্টি অফিসে তামিল বাগিন ল্যাপটপ পাকনানি আবো কি মানে সরকারনি গভর্নমেন্ট দান হাকিনি এমলেট খানবাই বেলে হামবাই চিনি মিডিয়া রকনো তাই যত হাসিন দোকানো হামবাই ইয়াফারো অ্যাকচুয়ালি মো জম্পুই জেলা সাব ডিভিশননি চিনি টিআইএসএফ খাইনে রকনো আং তিনি কাছে ল্যাপটপ ইয়াফারকা অ্যাকচুয়ালি রকনো নুখা থাংনাই কিছুদিন রমুই 4 दिन खाना रंगी को 4 दिन रंगी 5 दिन तब जत निश्चय कॉलेज चिनी पढ़ने हिंगे ऑनलाइन फॉर्म फिल अप माखाई हिंगे चिनी सब डिविजन चिनी टीएसएफ खाने रक चिनी ताकू हाकिम ताकू सरजित सं ताई जत चिनी अमरदीप सं बा चिनी वॉरियर रक जरा टीएसएफ खाने रक बरक जम्पुई जला गाबर्दी ताकाजला थांग थांगे ऑनलाइन बरक फॉर्म फिल अप खाइलाई दं कारण रक सिओ ताबुक जे ताबनि जो ऑनलाइन नि बिसिंतै तब जत एडमिशन चलि दं बरक जतेस सामं खाइ दं बगे आं नुगुइ तिनि बरकनो आं साहका ननो आं गासे कम्पिउटार याफारनाय ओंखाय बरक न प्रिंटार सह खाइनो जों प्रिंटार तै 2 दिन परे माननाय ओंखाय बरकनि जे सामं खाइमानि ब्ले एप्रिशिएटेबल कारण तिनि जों गोबां मानसिनि बरकनो जों नुखा ऑनलाइन बैनि कम्पिउटार दखानाव थांगै फर्म फिल अप खालामनो थांगै आं खानामोन 400 टाका राव नाजाखौ गम हाइखै गोबां मिस्टेक राव बंगो गचिनी चेरे रक अबनो ताबुक जारा अतिन आन्दारो जे तिनी जम्पु जिल्ला सब डिभिजन जारा टीएसएफ खाइथनाय रक बरक अबनो नगो थांगै बा गासा जागाव थांगै रतने दिनै बर जे फिल अप खाइथं मानि अमो चिनी बसकानि जे ताबुक अपकमिंग नगो जतने शिव जे कॉलेज पना थांगै ताबुक प्रेफरेबल ब्रम कॉलेज मुंगमारिवो गम हारक गाइड खाइथं बरक गामन नुगैनो तिनी आं बरनो गासा कम्पिउटार याफारका अबकी निनि सब याफारनाय ए वानि साक्सनि याफारो मां बरनो हामजगैनो बरनो सामखौ मनो नुगै ते बरनो बसकांगो तेबो काहामके कुसु कानानि बगैनो जों रतन सब बरनो जों सुबाना नांगौ कारण महाय सामंखाय सामंका हामखायनो न चुबायाखै नंते सामु सुबानाबा गम हायखैनो ताइबो आं जारा टीएसएफ खाइथंनो अमनो कयनामो सुंगो गोबां मा पारा आमसायो दंगो जों क्लास 12 पास दंगो ठीक किन्तु जों आमनो प्रपार बाहायके खायनाय गाइडेन्स बेपा गाइडलाइन बेपरनो जों बाहायके केरियर गाइडेन्स रनाय अब किन्तु जों जतनो सुबाय मांखांके चाव आं आगे ताव मोइथमन आं टीएसएफ खाइफोरो बहायनो आं कॉलेजआव परि दंफोरो गोबां मानसिनि काउन्सिलर राव केचिन चेराव थांगै कता थांगै अब कुन बुसियांगै थांगो आजराव जों ऑनलाइन किन्तु ऑनलाइन किन्तु ऑफलाइन नों ऑफलाइन नों मासु बानाय जे ताबो ऑनलाइन खा जे हेतु ताबो इजी खा जों ताबो चिनि अ जे टीएसएफ नि चिनि लीडर नि बिसिंतै जों गोबां मानसि सामनो आं बेलेग खुसि नि बरन तिनि आं याफारका बसकानि जरानि बागै जत खिनां साइराव जे ताबो जों सुं तंनाय रक बागै माने रोंना रक बाक्सा मा फरिया दंगो जो आबरनि नाफार मोननि निगा बरता एक्चुअली आमो तो साना थांगै तो गभर्नमेंट स्कीम अनेक जागा स्कीम दङ स्कूल दंचिनि खुंबु एकाडेमी हे स्कूल दङ जों ट्राइमा खालि आमते जागा रनानि बगै आर पर्सनल बसक चुबायमान याबो तो जे मास संसुबा लाइन दङ ताबो जोंचिनि पार्टीनि होजि संसुबाय दङ आन एमएलए होइते बां जे मामास सुबाव कारण गोबां मानसिनि एरियायाव दङ बय खाता कलम पाइमानिया स्कूल फीस रिमाया ट्यूशन फीस रिमाया कारण ताबो गोबां मा मैक्सिमाम उल्टा मंखा गभर्नमेंट स्कूल याखरे ताबो जों मिशन स्कूल फायाखै इंग्लिश मीडियम स्कूल कनभार्ट दङै दं ओके अ जागाराव अनेक रां नामनि बगैनो गोबां मा जागाव जोंचिनि फाइनान्शियली शॉर्टेज खालाय थांगो गमरनो जेसें मास संसुबालाय दङ हेबान जत्त बरनो सुबाय माननि सम्भबिया कारण जों साइमान रां फैसा लिमिटेड जों जतन लिमिटेड इनकाम अन बिसिंतैनो जों जेसें मास संसुबालाय दङ एबं जारा सुगिया दङ एनो आं सानामो संगो जों चेष्टा मा खायनाय ते पार्टी जेसें मास जों बहायनो सुबाना बै जों रेडी दङ दिनि टीएसएफ दंनो कायबिस लैपटप तिनी बरनो जों चिनि जम्पुजा सब डिविजन जेहेतु कमिटी कायसा बरनो खाइ दं जत जागाव जों बरनो आपर द कायसानो याफारग्राखा हामबाय दिनि भारत सरकारनि नाथुकसा एमएलए जे लैपटप याफारमानि नरो टीएसएफ नि कथाखै
Bawa haiku kau matong tanah itu sesuatu. Pilihan hambai, Paimanjak punya joto media rong, ani kakak hamia paro. Sing Saimano jini baro tagajola assembly ni bisinti, jini kaisa khachuk sini MLA jini borong service sajit kolai. Kebangma saldomai sing samung khai tongani bini mokolos bonugui tongo, tai tini sing hamjagai subamung bini yakti kaisa sing tini jini jompu jola TISF divisiono kaisa laptop ya phaka jini samung khawbhanyo sing kaisa student organization ni bisinti joto jini sub division je school tongma jagabo जों दाबो बोसकांनि कलेज एडमिशन फर्म फिलआप चलि दंना जागाबो दुगान रगो जों गोबांमा बरगो जाम खोनुगो अबनि बिसिंतै गोबांमा बरग सार्भार डाउन समय रगो थांलाय सुंगै फिरगै गोबांमा गारि बारा रग थांगो कायसा कायसा खान्या थांतिनि जायता कलेज न सुसमा खायो अब खान्या थांतिनि दुगानो मके कुनो अंश माने बुजगै स्टुडेन्ट रगो सावै रिमाया तन होला कायसा बर बाहाके मासनो पाइ तै मासनो खान्या अबसो बंग वान सुमु जोंके जों गासै स्टुडेन्ट अर्गानाइजेसन उबागरानि गासै ताइतिफ्रा मथानि चिनि गासै पार्टीनि बिसिंतै अर्गानाइजेसन खुलाबलाक माने जों अबनो दफानि बागै सामु खायना थांतिनि जों स्टुडेन्ट जों बुजौ मं खायमान बिसिंतै बर बस साबजेक्ट ना खाके बंनि लिस्ट कंनाय जों अब पुले बंनि मार्क शीट नामान परे जों बंनि मार्क डिवाइड खायमान परे उको बस साबजेक्ट मार्क गोबां मानखा अबनो ति जों बंनो सोंनाय नों बस साबजेक्ट परिखानि नु ताखामुंनाय अबनि बिसिंतै जों बंनो साव गोबांमा बरक साबजेक्ट 85 नि साका मार मानजा कोन दं हायफेनो गोबांमा दुगानो थांगै अमहाय साबजेक्ट न पन्ते बरकनो मेजर अगर जागिया ग अमहाय रंनो जोंनिया गोबांमा मिस्टेक रग नुगै फायो बरक जोंनो थुं जों दुगानो थांमोन बिसिंतै जों को सायमाया बरक जोंनो खाय होय बागे फाफात खायमाने अबसे बरक वान सगनि दुगान दे दुगानो सामु खायने रक्ता बे जों थावबनो बरक जों खायने सिगां फास जों बुजौमा परेसो जों बरकनो खलायो बे बंनि वान समंबाय जिनि जे बुजमंबाय मिनि खांबो बर ब कलेज चूज खायनाय जायते कलेज दं जों चूज खायमानो फाजो नों ब मार्क गाहाम नों ताबो कक बरक जिनि लेंगुवेज तो कक बरक जतन सायमानो अब परि थगो जिनि मानि कक जों अमहाय साबजेक्टनो जों फार्स्ट चूज मा खायनाय मेजर अबनि परे नों हिस्टोरी गाहाम पनो खा पल साइन्स गाहाम जेकुनो साबजेक्ट गाहाम जों मेजर रबो अमहायखनो जों बरनो फोरोंमु खायतो आं जों अमहायखनो जों दिनि सागरतै जायता कलेज को स्कूल हायो जों थांखा जों दाबो बोसकांगो जे कारजागै तंनायनो जों फुनि बिसिंथिफोर जों बंनो WhatsApp नि बरक जों डकुमेन्ट होगे जों बरनो कल खायो जों अबनो सोनामैबो दङ नाथाय तिनि चिन अ सामुना हामजागै तिनि अ चिन 12 टाका जलानि एमएलए जों बेलायखिनो हामजागै जों याफावै जों खाथुं खाजाखौ जों बोसकांगो तैबो गाहाम कतरखे सामुं खायै दफानि बागै खायनाय तै रोंसोरङै तंनाय स्टुडेन्ट नङा जों थैयासो बंनो सुबावै दिनै जे तिप्रा मथानि पार्टीनि बिसिंतै बुबागरानि बिसिंतै दिनै अ एरियानि एमडीसी तै एमएलए नि बिसिंतै जों नायथ' खायो दिनै अ एरियानो जों पहर सोनामै कलांनायनि जों अमनो वानसगै दिनै जम्पु जला डिभिजननि जतो पीआईएसएन नि लीडर तै मेम्बर अफ गतनो जों एक्टिंग दंगो जों अब सामुं खायथांनाय बोसकांगो जों खलायबो थानाय जों अमसनो वानसगै दिनै नों थानाय आं ककसार Nora TISF ni betul ikut bere mo orang serugi ba sejak nojat ba tahu cerai rokno tam kok kejar mengkongai बरंना अबनो सानमो जों गोबांमा कलेज काबुद्रबो केबो कुनो सायमानिया बाक्सा टाउन एरियायाव थांनाय परबो गोबांमा प्रब्लेम आ जायो बाक्सा बीएड खायना थांथिनिबो प्रब्लेम आ जायो जों अमाहेरावनो जों तिरक बाहाके बंनो सावै माननाय जों अबो जों वान सब्जेक्ट माने जे कोनो कलेजाव काना थांब्रो जों पुलिया अखरा सिनियर गोबांमा कलेजाव ताबो रमदि 6 सेमेस्टर जरते जे तंनाय रंनो बरनो बकिसा गाइडलाइन मारनाय निनि जूनियर जे निनि मनाय सं जे थाने रंनो गो बाहाके कलेजाव थानाय बम हाके तंखाके निनि दफानो तिसावै कलेजाव काहामके पूरा सना पारखाय फैमाने जों गोबांमा जागा नुगो बैक पेपर फायै उकमे थानाय जों नखा ऑल सब्जेक्ट बैक पेपर फायो आ समय रगो जों कल खायो दारा चिनि बैक पेपर फायबाके जों बाहाके अमनो कंप्लीट खाने जों अमनो तिबो जों डेपुटेशन रना थांदिनि जतो कलेजाव अ बैक पेपर न माने जतनो पास खायरेका आ समय जों दाबो बमफानो सावो बोसकांगो जे एडमिशन माया बरंनि बागै जों जे एडमिशन पायासो जरतै जों अ एडमिशन जराव जों सामुं खायनानै जों सोमाय तांगो अंखजाक जुदिनो एडमिशन मायांनि तंखे लास्ट टाइमाव जों बायकरंनि जों हाई एडुकेशन ऑफिसर थांगै जों बरंनि जेसखौ जों चान्स होनाय ini laptop tai semangat baik tai aku ni beskang rogo kuno norok made man जों माननाय अब कोनो क गया जों दफानि बागै सामुं खायनाय जों मानानि बागै जों खाया जों सामुं खायनाय बागै जों अंखजाक तिप्रा मथा पार्टी खावबो अन्य पार्टी खाया
bong kha kaisa dofani bagai sing sini mungkai party thunujak mani obo jotono sak sakno o thanjao thayo aro kul manani bagai phaimani ya Nini sinimung ani sini mung jompu jala TISM ni convener Hakim Devarma